नंगौ दिनै जे उदालगुरि जिल्ला इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि थामथि बोसोरारि जथुम्मा जाबाय थादों आरो बेवहाय जोंहा गोबांथार बिटिआरनि डिप्युटि चिफजों लोगोसे इएम डक्टर निलिप स्वर्गियारि, दावबायसा बर', एमएलए सन्जय स्वर्गियारि आरो आसामनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोना बाहागो लाफैदों आरो गोबांथार दैदेनगिरि बाहागो लाफैदों। बेवहाय जे जोंहा डेलिगेट सेसन आरो अपेन सेसन जोङो लादों आरो बेयाव जोङो माखासे जाय बिथांमोना जोंनि इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोननानै फैदों, जिखिनिया गावसोर उपजासि बिथांमोना जयेन जानो नागिरदों बिथांमोनखौ जोङो दिनै 21 जन जों सोद्रोमा जों मोनफ्रोमबो समस्ति उदालगुरि जिल्लानि मोनबा समस्ति बेवहाय गोबांथार जयनिं जानो ओंखारदों, नाथाय जोङो समनि आंखालाव लिस्टफोरखौ कालेक्ट खालामनो हायाखै। नाथाय नैबे टाउन ओनसोलाव थानाय आरो खाथि खाला जि बिथांमोना माने नैबे मिटिङावनो जाथारनोसै होननानै फैदों बिथांमोनखौ जों खालामदों आरो दिनै निस्सय रायजो राजाया नुदों दिनै इउपिपिएल हान्जाया जे बिटिआर सुक्ति खालामना फैनानै दिनै बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनो लादों। नोंथांमोना मिथिगौ, नोंथांमोना बयबो मिथिगौ बै समावहाय बिटिआर सुक्तिखौ बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारि बिथाङा बुंदोंमोन माने दावदै गला होननानै, आरो बेबायदिनो माने एरिया एक्सटेनसन जाया बायदिसिना अपप्रचार बिथांमोना खालामदोंमोन आरो बिथांमोनानो नोंथांमोना मिथिगौ जेब्ला सुक्ति जायो बे सुक्तियावहाय बिटिआर सुक्तियावहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो सासे उइटनेस हिसाबै सिगनेटरि आरो बिथांमोना बै समाव जयै जेसेबां बिपिएफनि दैदेनगिरि दङ, बर'नि दैदेनगिरि दङ, रन्जन दैमारियानो होन, प्रमद बर'आनो होन, धीरेन बर'आनो होन, गासैबो बे सुक्तिखौ मोजां होननानै बुंदोंमोन। नाथाय बिथांमोना राजनैतिक सार्थआवहाय बिनि उनाव बायदिसिना अपप्रचार खालामदोंमोन। दिनै बनस'आबो खालामगासिनो दङ, नाथाय बियो मालाबाबो सैथो नङा। नोंथांमोना मिथिगौ दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ मोजाङै मावफुंनो नाजाबाय थानाय जादों आरो मावफुंगासिनो दङ आरो जि सरकारि आसनिफोर बेखौबो कारापसन फ्रि भाबै मोजां भाबै मावफुंनो नाजागासिनो दं आरो प्रमद बर' बिथाङा गोबां गेदेर गेदेर माखासे मिशन्स लानानै जायफोरखौ बिपिएफआ सानफेरनोनो हायामोन, मावफेरनोनो माने बिथांमोननि खर'आव खिलि जेनाखैमोन, बेफोर खामानिखौ नोंथांमोना मावनायखौ नुदों। बिनि गेजेराव नोंथांमोना मिथिगौ बेवहाय माने 6 सिजननि आइएसएल फुटबल बेखौ फाथिनाय जाबाय आरो सुपार 50 जोंनि बिटिआरनि मेलेम गोनां गथ'फोरखौ इउपिएससि कचिं होनानै आइएएस अफिसार बा बिभिन्न गेदेर गावसार खालामनो होनाय जादों आरो मेडिकेल फरायनो मदद होनाय जादों आरो दुखिया बिथांमोनखौ फरायफुनो थाखाय एडमिसन फिसनि थाखाय अनसाय बिथांखि बेबायदि लानाय जादों आरो नोंथाङा मिथिगौ बेयाव 100 लेंगुवेजनि बेवहाय खन्थाइ आवरायनाय आरो माने जि जोंनि नलेज एक्सचेन्ज बे हाबाफारिया जादों आरो नैबे 27 तारिखनिफ्राय नलेज फेस्टिभेल जानो थांगासिनो दङ आरो दाख्लैबावसो इन्टारनेसनेल मैहुर ड्रामा जानानै थांबाय। दा बेवहाय जों नुदों दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय आरो बिथांजों लोगोसे हाथियार दैनायनि सोमावसारनाय गबिन्द बसुमतारिजों लोगोसे रन्जन दैमारि बेसेबां गेदेमा गेदेमा जाय बिथांमोना माहारिखौ दानो आरो जोंखौ जोंनि थामोनथा सिनायथि रैखाथि होनो थाखाय जाय बिथांमोना जुजिदोंमोन, दिनै खुंथाय गोहोआव फैनानै दिनै माहारि दानायनि मोनफा मोनफा हाबाफारिखौ मावलांबाय थादों आरो निस्सय मावलांबाय थागोन। आरो बेखायनो आं खावलाय गासै रायजो राजाखौ बे समावहाय सोंखारिलायनाय गैयाजासे जौगाहोनो, ओनसोलखौ जौगाहोनो, जोंनि माहारिफोरखौ रैखाथि होनो, बेजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिखौबो जोङो खौसेयै हेफाजाब आरो मदद लानानै जों जौगालांनो जेखिनि जों हाबाफारि रनसायनाय खामानि मावनांगौ बेखौसो मावनांगौ। बेखायनो अपजिसना बुंखाबाय थागोन, बानसावग्राफोरा बानसावबायानो थागोन, नाथाय आं बेखौनो नुहुरदों दिनै इउपिपिएलआव जाय गेदेमा बिथांमोना दैदेनगासिनो दङ दिनै गसायैनो मावनो गोनां खामानिफोरखौ मावबाय थादों आरो इयुनावबो मावलांगोन होननानै मिजिंथिदों। थेंक इउ। उदालगुरि जिल्ला हिसाबै जोङो इउपिपिएल हान्जा हिसाबै जोंहा जे डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय लानानै बिभिन्न सेलनिफ्राय लानानै बुथ कमिटिनिफ्राय लानानै बेनिफ्राय जेसेबां जिखिनि स्ट्राक्चार जोङो बानायबाय, अब्लाबो जों पार्टिखौ हकटिहालि खालामबावनांगोन। बेजों लोगोसे डेभेलपमेन्ट जोंहा जे बिटिआर सुक्तियाव माखासे दफाफोर दंमोन, एनआइटि लुफुंनायनि बाथ्रा, ट्राइबेल इउनिभारसिटिनि बाथ्रा, अर्गेनिक इउनिभारसिटिनि बाथ्रा, बेनिफ्राय नार्सिं ट्रेनिं सेन्टारनि बाथ्रा आरो बेबायदिनो इनडर आउटडोर स्पर्ट्स इनस्टिटिउसन, बेबायदि गोबांथार जोंहा दफायाव दङ आरो बिनि हाफोरखौ फ्राय सार्भे खालामनाय जाबाय आरो जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि केम्पास उदालगुरियावबो मोनदों। बिनि थाखायबो हा
थिग खालामनाय जाबाय NIT-आनो होन अर्गेनिक इउनिभारसिटियानो होन बा ट्राइबेल इउनिभारसिटि केम्पासआनो होन बेफोर गासैबो हाफोरखौ सार्भे खालामनानै हरजोबखानाय जाबाय आरो बिनि थाखाय माखासे बेक्ति बिथांमोनखौ दायथ' होनानै दिल्लीयाव थांलाय फैलाय खालामनाय बेखौबो जों नुबाय थादों जों मिजिंथिदों नैबे 2 बोसोरनि बा 3 बोसोर हाबनायनि गेजेरावनो जाहाथे बेफोरो जाफुंदों जों बेखौ लुबैदों आरो जोंबो रिजलिउसन लानानै थांदों थांनाय जि जोंहा क'क्राझाराव UPPL नि कनभेनसन जाबाय कनफारेन्स जाबाय जों बेवहाय रिजलिउसन लानानै थांदों अदालगुरियाव एस पार बिटिआर सुक्ति जिखिनि गेदेर गेदेर दफाफोर दङ थाबैनो मावफुंनांगौ होननानै जोङो रिजलिउसन लानानै थांदों आरो ओनसोलाव जोंहा जे PWD लामाफोर आरो सोलोंथाइ बिथिंनि माखासे अनुस्थानफोर जोङो देहा बिथिंनि माखासे हस्पिटालफोर जिखिनि डक्टर नांगौ नार्स नांगौ जिखिनि प्रब्लेम्स दङ जोङो दिनै सावरायदों बेखौ मोनफा मोनफा जों बिफानारि दैदेनगिरि बिथांमोननि मावख'गिरि बिथांमोननिसिम जोङो नारसिनगोन आरो मावफुंनो नाजागोन आरो बेबायदिनो जों अदालगुरि UPPL हिसाबै अदालगुरि जिल्ला UPPL हिसाबै जों गासिबो हारि माहारि आरो बर'नि माहारियारि आफादफोरखौ लानानै ज' मावलांनो होननानै जों मिजिंथिदों आरो जों मिजिंथिदों गासै रायजो राजाया निस्सय फैबाय थानाय समाव जोंखौ मदद खालामगोन।